गुड मर्निं नोंथांमोननि गेजेराव आरो गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आं लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै बयबो सापर्ट खालामगोनखौ। आरो सोरबाफोर गोदान हाबसनबायदोंब्ला आरोना लोगोफोर, अन्नानै बयबो सापर्ट खालामलांबानो जाबाय आरोना। लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलायदो। आङो दिनैहाय नै मैथाजों सयाबिनजों जानो नागिरदों आरोना, बेखायनो मैथा फिथाइ खाबाय आं। आरो दखानावबो थांबावनांगौ, दखानाव मुला लायनो नागिरदों आं, मुला लानानै फैनोसै आरोना लोगोफोर। बिदिबा नोंथांमोना बयबो जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर। थुदो बिदिब्ला। सान्दुङाबो जा गोसा दुंखादों नै। आङो दिनैहाय मैथा फिथाइजों सयाबिनजों जानायनो लुगैदों आरोना लोगोफोर, बेखायनो आङो मैथा फिथाइ खानानै लानोसै दे। खानानै लानोसै आङो मैथा फिथाइ नै सयाबिनजों जानो, माबायदि मोनजायो नायनां। नाय लोगोफोर, जोंहा मुला लायदों बाजाराव, मर्निंनि ओंख्रि आरोना बेयो, बेखौनो जानोसै जोङो। मानसिफ्रा रावबो गैया ओरैजाय। बेरे फुं जाबा बांद्राय मानसि थाया। नैबे बयलार दखान बानायबाय गोदान, हनै दाउ आरि दंजोबो। ओरैजाय थांदोंमोन जों बाजाराव, संनानै जानोसै सयाबिन ओमफ्राय मैथा मुला नै लादु ना लारु होनो बेखौ जानोसै लानानै फैबाय आरो 10 थाखानि बेयो। न' जायो ना मायो न' मोनसे खावबाय आं नै दासो खावदां नै। ओमफ्राय नों ओंखाम संग्रायावसो उन्दुयो ना मायो? ओहो, आं ओंखाम संग्रायाव उन्दुआ। माथो खम्बल खम्बल दंजोबो। बेयाव दसे दसे थायो गोजांबा। लादुखौ आंबो जानायसै, माबायदि मोनजायो नायनां। बन रुटि गोथावानो। दिनै आंनिया खख्लिं गायनाया फिथाइया जाबोहांबाय। हाल्ला बैथ' हरै बारनानै थांजोबाय हनै वाल बारनानै। लामानि मानसिफ्रासो खानानै जाजोबसिगोन खोमा। जा मोजां मोजां जाबोहांबाय, मोनजासिगोन बेखौबो। नैबेनाबो सान्दुंजों नुनो नागिरा। आं संबाय थानोसै बिदिबा लोगोफोर, बेयावनो दोनथ'नाय जासिगोन। बाय बाय।